खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग इटिसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय मा जेव जेव फक मारनाय महर लानो सोनाफोर दामुगै बेनिफ्राय आंनि बेकग्राउन्डखौ नायफिनदोलाय सोनाफोर दाख्लैनि बादियानो जाफिनबाय आरोना माने आं बिजनियाव सौफैफिनबाय आरो बिनि मोनसे आगोलनि ब्लग्सनि लास्टआवबो आं खिन्थाखादोंमोन बबे स्टेसनाव ओंखारदों होननानै आरोना सोनाफोर सौफैबाय आधा घन्टा बारबाय खोमा ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां जि जोम सुस्रांखांबाय आरोना सोनाफोर इनैहाय ओमफ्राय मा होनो नोंथांमोनथ' आं बे मोनसे ब्लग्सआव शेयार खालामखादों मा रोखोमनि फैदों अबस्था गाज्रि बेनि मोनामनायानो दासिमबो आंनि गन्थंआव सिं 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 मोनगासिनो दं आरोना बे ट्रेननि फायखाना मोनामनाया सनाफोर अ माय गड जोंथ' बेफोरखौ मोनलाबाय थाया ओमफ्राय ओरैबादि माने आं आरो सानबेसे नांगोनथाय बेखौ बावनो ओमफ्राय स' मामा सेयार खालामलांनो हायो सनाफोर आङो नोंथांमोना जोबोद नायलांबानो जाबाय ओमफ्राय सिगाङावनो बुंखाबाय आङो चेनेलाव सोरबा गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो सनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला ओमफ्राय आइया मालाय इथिंजाय हारसिङै मा होनो सासे हाजिरा लागायदों आरोना ओंखायनो गावबो मावफागासिनो दङ नैफोर बन बोज्रुं बोज्रां हनै मालाय दल थाया इयो देहाया हायाबाबो बैसां आयै मानि अहा खांखिलरालाय ओइ खांख्रिखला बैसांनो मालाय खांख्रिखला बैसां नै खांख्रिखलायाबो हाग्रा गोजा नों मावफानोसै आबैजों है हमथानोसै इसोर ट्रेन मोनामब्रुं फैनानै आइदै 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 जोंनो हाजिरा मावना होलांसिगोन नङाबा आदि मावना होलांसै खांख्रिखला बैसाङालाय आरो मा औवा दङ बोबानो मोननायालाय देनां रोगानानै मोनजाहैनांगोननि आरोना आइदै बेफोर गैयाबालाय आरो माथो गोदोलाय बेफोराव जेनखायामोन दासो खुरिया जालांबाय खोमा आङो आं मालाय दिनै एकदम लेथ्रायानो दाबो खारनो मोनथाराखै आरोना ओंखाम जानानै लानोसै जोङो मा खालामनो सोनाफोर दिनै बिस्थिबार जाहैबाय नै आलुजों सयाबिन ओमफ्राय बुथुवा खुदना मैद्रु एवनायसै आरोना बेजोंनो दिनै हजम खालामनांसिगोन जेखि ओंख्रियानो जादोला बिमानि आखाइनि मोनजाबाय थाया नङा होमबा सनाफोर सम मोनजादों बिजोंनो गोजोन ओरैनो दाख्लै ओमफ्राय बिराद बेयाव बिनिफ्रायनो बेदर फिसा जानानै थांखानाय आरो रुमावबो बेदर फिसा जाहैबाय थानाय स' एसे मिरामिसानो मोजां आरोना ओमफ्राय थागथिग नै दिनै बिस्थिबाराव जों फैफिनबाय मिरामिसखौनो मोनजाफैफिनबाय आरो सोनाफोर ना ओमफ्राय आइया गाहा दुगैदों जोंखौ जाग्रोदो होननायखाय जोङो जाग्रोबाय ओम हेसोर जाबाय मा बिमानि आखाइनि गोजोन मोनलायलाय जानानै लागोनसै आं माबार माबारैहाय बिराद मोजां मोनबाय आरोखि गेलेनो अब थांफिनसै ओइ ये या बिबैया मालाय इयाव नै हाग्रा दांगासिनो ये बिराद मोजां मोनो सान्दुंआबो दुंगारबाय स्रां स्रांनो हाब्रुआव दाख्लैनो दैब्रु दैब्लायाबो रानस्रांबाय एसे मोजां गेलेनो मोनसिगोन आरो अखा हायाबाथाय एसे बोरायनोबा आबौ एसे बुरायनोबा आबै अहा आबैयालाय अबे आबैया अबे आबैया अबे मा सोना बाब्रे बाब सादु बुरै बिमा फिसा न' गुदिनि फोथारावनो गेम आरोना मेंगानाय मोनथाराखै नालाय नै ओमफ्राय सनाफोर न'आव फैफिनदों होननानै फैथारबाय आरोना आङो माने आइयाबो हारसिं जाबाय थायो नालाय फुंनिफ्रायनो ओमफ्राय मा होनो रायलायबाय बिफाजोंबो अबा थांनो अहा मानो बन्द'आथ' दंबावो होननानै ओमफ्राय बिफायाबो बुंबाय मिन्थिखायो नालाय आङो दाख्लै बिजनियावबो एसे गोबाव थागोन दे आङो होननानै बुंखानायमोन नालाय ओंखायनो गावहा मिन्थिखाबाय खोमा आंखौ आद्रा थानाय बायदि मोनखाबाय ओंखायनो बिजनियावनो थांदो ट्रेनजों आरामसे होननाया बेनो आरो ट्रेनजों एकदम फैनाया आं ओमफ्राय ट्रेनखौ आं नायाखैमोन गावनो नायबाय ओरैबायदि ट्रेन दङथ' फुंनिखौ नों हानाय नङा माबानिजों थांदो आराम टाइम दङ साहा आरि लोंखांनानै थांनो हागोन होननानै फैबाय गावनो होनबाय जेनेरेलावबो टेनसन गैया लागावबाय जोंहाबो थैदो आहाबो सानबाय फैसाया एसे सेभ जानायानो जानाय ओरैनो दाखालिबो थांखांखाबाय बे थांनाया नेक्स्ट थांनायनि जेबो प्रग्राम गैयामोन नालाय खनसेनो थांनायसोमोन दा गाव फैनायाव थांलाय फैलाया बारा जाबाय नालाय सनाफोर फैफिनथारबाय आं आइजों थानो अहानाय मोनाखै आरोना न'आवथ' जोङो दाख्लै 10-12 दिनानो थाहैखाबायानो ओमफ्राय दा नैबेयाव खारबोफिनथारबाय आरो ओमफ्राय सोनाफोर बे फोथारावनो जोंहा लांदां बैसागो जागोन माने न' गुदिनिफ्रायनो
माने खोरखिनिफ्रायनो नुहुरो आरोना बै गल्डेन जुबलि समावबो बिराजखौ लाबोदोंमोन अब्ला आङो प्रेगनेन्टमोन आरो जा गेन्द्रिद्रि 9 मासाव हाबहांलायनायमोन अब्लाबो नायफैदों आङो नांगौबा खोरखिनिफ्राय नाहरगोन होननानै आरोना एबार नायनोसै र' नै माथो बैसागोनि सिगाङावनो फैखाथारबाय ओमफ्राय नायनोसै मा बुंस'नो हाया बोथोरा मोजांबा गोसोखांब्रबबा माबानि फायखाना गुदियाव जिरायनो फैबावनोबो हागौ आंना ओमफ्राय ट्रेनजों फैयोबालाय खरसा खम जायो ओमफ्राय हनै अयथासार बेयावनो आरो लांदां बैसागोल' जायो बेवहाय ओमफ्राय गेवलां मेल खालिहाय मानसि गेदेर आरि फैयोना ओमफ्राय बैहाय जायो आरोना ओमफ्राय बेयावनो जोंहा सुलेखा मेममोन आरि बेयावनो मेथाइफोर खनफैयो बेखेवफैयो आरोना बिथाङाबो बे गामिनिनो नालाय ओंखायनो बेहायनो माने स्टार्टिङाव बिथांमोनखौनो माने आर'नाइ थार'नाइजों बरायनानैहाय गान दोंसेसो मोजां खनो आरोना ओमफ्राय दाब दाब जायगानि लेंहरजानायफोर मोसाखावरिफोर फैबाय आरोना ग्रुप डेन्सनि बिदिनो 8था 9थासो लेंहरो ओमफ्राय गासिबो मोनफैजोबनो हाया ओमफ्राय मोनफैयो आरो बिदिनो अब्लाबो गोदो जों उन्दै समाव बा सिख्ला समाव बुहुत इन्ट्रेस्टिं जायोमोन खुगा मेथाइ खननाय बायदिसिना बैसागो मेथाइ बादायलायनाय आजिखालिथ' बेफोर गैला फिसाजोआ मानिया आजिखालिथ' बेफोरबायदि गैला बादायलायनायाबो केसेटजोंसो जाहैबाय जेबो नंला जुगजों लोगोसे माथो होनबावनो आरोना नों मानो इदि ओमफ्राय जोंनि गामिनिफ्रायबो बिहामजो आफादफोर ओंखारो आरोना गोगोमनो आइमोननि समनिफ्रायनो सिख्लाफोर बारा गैयिनिफ्रायनो बिदिनो आइमोनाबो ओंखारदों बिहामजो पार्टियावथ' आइया बिखुनजो पार्टियावसो गोलैबाय ओमफ्राय दा बिहामजोफोर गोदानफोर मोसायो आरोना मोजां मोनो ग्रोम ग्रोम बैसागो समाव माने जोंना माबायावहाय धुबुरियाव लालिपारायावहाय बैसागो खुङा आरोना फांसन खुङा माने ओमफ्राय जोङो जन्मनिफ्रायनो बैसागो खुंनाय नायबोनाय नालाय फांसन खुंबोनाय नालाय आं माने हाबा जाजेननायनिफ्रायबाबो आङो बैसागो बादि खारबोथारो आरोना बिदिनो सैत मासनि लास्टआव जोंना माने 14-15 जायो सैत मासनि लास्ट आरो बैसागनि 1आव माने बोसोरखौ बिदाय हरनाय ओमफ्राय मोनसेया सेकेन्ड दिननियाहाय बोसोरखौ बरायनाय आरो जोंना बे मोननैयावनो खुंबाय थायो हाजार बार अखा जिखियानो जादोला बे मोननैयावनो जोंना पालन फसन ओमफ्राय बे समाव आं हाबा जादोंबा हाबा जाजेननायनिफ्राय उल्था फैयो आरोना बे समाव खारबोथारो आङो जायखि जेखि बुंदोला 1 थारिखफ्राव बुरै बुरैखौ खुलुमनांगौ मानांगौ होननानै बुजायो हरैनि मानसिफोराबो बाट आं मा बुङो मिथिबाय बोराय बुरै बुरैनि आशीर्बादालाय बिजनियावबो मोनगोन आङो बेयावबो जोबख'हायै बोराय बुरै दङ बांसिनसो दंबावो होननानै आरोना मोजांमोन गाज्रिमोन सिटकिबोयो आरोना आङो न' गुदियाव जाथारनाय बोरै गारनो हानो आंहा गोसोआनो ख्लाब ख्लाब ओरैसो जाफैबाय थायो आरो बिफायाबो थिनहरखायो आरोना थांनो फांसन नायनोबा बैसागुआव मानो थाङाखै होनखायो आरो हाबा जाजेनबा हारसिं फैबाय फिसाला होनबा फिसालाजों फैबाय प्रेगनेन्ट समावबो नैबेखौबो गेन्द्रि लानानै फैबाय ओमफ्राय नै दा मा होनो ओमफ्राय एबारनिखौ आं मिन्थिथ'ला आरोना जालालाय मोनसे जायगायाव बारा थाजाला बिमाया एसे जोंनि सोमोन्दै गोदोनि बैसागोनि बा दानि बैसागोनि सोमोन्दै एसे फोरमायनो नागिरबाय शेयार खालामनो नागिरबाय गाइसमोनजों नायसाय सेन्देल सोनानैसो होजोब्बाय नै आरो थ'नो थ' र' बैथिं एसे लांनानै बेरायनोसैलै आं पाप मालाबानो नै खास्रांजोब्बाय सि गिदिर बैसाङाव मा जागोनथाय खुमब्रानि बेनो खांख्रिखलानि बेनो मिक्स बिमा फिसा थाबाय एकदम फैथारबाय आरोना जोङो फैदो बिराद मोजां मोनदों ओंखायनो एसे लानानै फैथारबाय आङो नै एकदम सरब स्रां आरोना गैयामोनलै गोदो जों सिख्लायाव गैयामोन बेफोर जायगाया आरोना नैयावथ' दलंबो गैबावासोमोन नैबे दलङा गैबावामोन बेखौ बारबानो बुथुवाबारि होननाय मोनसे गामि मोनो आरोना जाय मिन्थियोसै आरो ओमफ्राय मा होनो बिदिनो जोङो देवल फुजा जाहैयोमोन आरो हलि एकदम हाब्रु फुला फुलि हलि आरोना सोरहाबा एसे मोजां मोननायफोर दङ बे बैग्रि गुदिफोर दङना बेफोरावनो फुजा जानो 20 थाखाफोर हरलायनाय जोंफ्राथ' गैयाला न'निफ्राय 10 थाखा 20 थाखा गाबखौ खुलांनाय बेजोंनो लारु जानानै फैयोमोन आरोना जोंनि बर'फ्रा गैयामोन माने बाङालिफ्रा आरोना जोंहा नुलांसै आरो ओमफ्राय फैसा 20 थाखाफोर होनाय नुबाथाय होख्रावलांसै आरो दुस्थुआनो लाजाखायामोन नालाय सनाफोर ओमफ्राय ओरैनो जायगाया बिराद नायथावथाव जाबाय आरोना ओंखायनो आं फैथावथाव एसे भिडिअ लाबोबाय आरोना नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो होननानै बेनोमोन आरोना सनाफोर ओमफ्राय नैबे दैमाखौ जों बारस'नानैसो थाङोमोन दाथ' नायदो माबा सखा लामासो असिना जायगा बेयावनो जोङो बाङालिफोरखौ लाइन बारनाय नुलाङोमोन आरोना आयदै आफा फैस'ना फै थांफिनसै नै जों थाबाय थाला आरोखि ना बेनोमोन आरोना माबानि देवल फुजा जाहैनाया बाङालिफोरनि लाइन मारिग्रा जायगाया फैदा थांनो गोसो गैया फिसाजोआ ओरैबायदि गेलेनाय थांफिननोसै बिमा फिसाबो ओमफ्राय भिडिअखौ माथो गोलाव खालामबावनो आरोना
दोनथ'नोसै बेखिनियावनो जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सनाफोर माबाफोर भुल मोनदोंबा निमाहा होबानो जाबाय आरोना स' थेंक इउ स' माच